खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। भारत आरो पाकिस्तान हादरनि गेजेराव दावहा सोलिबाय थानायनि गेजेरावनो फिन आरोबाव मोनसे गिदिर जाब्रबथाय जादों। उत्तराखन्डनि नर्थ काशीनि गंगनानि साखाथियाव गंसे हेलिकप्टारआ गिख्रंथावै जाब्रबथाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे हेलिकप्टाराव गासै पाइलटजों लोगोसे सा 7 दावबायारिफोर दंमोन आरो बिसोरो सा 3 जात्रानि थाखाय हेलिकप्टारजों थांबाय थानाय समावनो बे जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो गोनां जायो। जेराव बे जाब्रबथायाव सा 7 दावबायारिफोरनि मादाव सा 5 दावबायारिफोरा जिउ गोमानायजों लोगोसे सानैया जोबोर गोब्राबैनो जोखोम जायो। उत्तराखन्डनि इमारजेन्सि सार्भिसनि रिपर्ट बादिब्ला गंगनानि सिगाङाव नाथ मन्दिर गाहायाव थानाय भागीरथी दैमानि साखाथियाव जादों बे हेलिकप्टार जाब्रबथाया। उनाव बे खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो रेस्क्यु अपारेशन खालामनायखौ जागायजेनो आरो पुलिस भारतारि रौनिया इमारजेन्सि सार्भिस QRT 108 एम्बुलेन्स गारिफोरखौ दैथायहरो आरो पस्टमर्टेम आनजाद खालामनो थाखाय दैथायहरनायजों लोगोसे गोब्राब जोखोम जानाय सुबुंफोरखौ खाथिनि देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। थांनाय 2020 मायथाइयाव बिटिआर गोरोबथा जानायनि उनावबो गोबां एनडिपिनि सोद्रोमाफोरा दासिमबो जेलाव जोबजानानै दङ। बे जेलाव थानांनाय एनडिपि सोद्रोमाफोरखौ बिटिआर सोरखारा जेलनिफ्राय उदां खालामनो नाजानाय बादियैनो मैया सिबिआइ केस नांनानै थानाय साबा एनडिपिनि सोद्रोमाफोरखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय चिरां जिल्ला काजलगावआव आलासि जिरायसालि नब्लाङाव लाबोनायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिसोर साबा एनडिपिफोरखौ राजेन गयारी, जि रिफिखां, जर्ज बर', बि जोंखां, अजय बसुमतारी, आवगाय, राजु सरकार आरो सासेया खगेश्वर बसुमतारी बा खोरोमसा होननानै मिथिनो मोननाय जादों। भारतआ पाकिस्तानखौ अपारेशन सिन्दुरनि गेजेरजों गाग्लोबनायनि उनाव फिन भारतखौ गाग्लोबफिनदों पाकिस्तानआ। अपारेशन सिन्दुरनि उनाव एलओसिआव पाकिस्ताननि गुलि गावग्लुंनायाव लान्स नायक दिनेश कुमार शर्मानि जिउ खहा जादों। सिमायाव डिउटि खालामबाय थानाय समावनो पाकिस्ताननि हरखाब गाग्लोबनायाव बिथाङा जिउ खहा जायो। बे गुलि गावलायनायाव गासै सा 5 भारतारि नोगोरारिफोराबो जोखोम जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला मुंख्लं दिनेश कुमार शर्माया बिसिजों लोगोसे 5 बोसोरनि सासे फिसाज्ला आरो 7 बोसोरनि सासे फिसाजो दंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। नाथाय दुखुनांथाव बिथाङा हादोरनि थाखाय नांनानै गावनि आंगोफोरखौ गालांनानै अबथिरायै जिउ खहा जायो। रायजोनि गोबां दाब दाब ओनसोलफ्राव गोबारै बारनाय बारहुंखाया गोबां खहा खालामलांनायखौ नुनो मोननाय जादों। जेरै श्रीभूमि, तितापर बेफोर ओनसोलफोराव बा जिल्लायाव गोब्राबै बारहुंखा बारनायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरनि न' बां बुफाय लांनायजों लोगोसे स्कुल न'नि थिंफोराबो बुखारलांदों, न'नि खिरखि दरजाफोरा बायदों आरो बेजों लोगोसेनो लामायाव थानाय मोब्लिब खुन्थियाफोराबो गुबुदों आरो गेदेर दंफांफोराबो बायनायनि जाहोनाव थांलाय फैलाय हान्था मेला खालामनाय सुबुंफोरा गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। राजथावनि गोदान दिल्लीयाव मैया गासिबो हान्जानि जथुम एबा अल पार्टीनि मिटिं खुंफुंदों। रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंहनि दैदेननायाव खुंनाय अल पार्टी मिटिंआव रैखाथि मन्थ्रिया अपारेशन सिन्दुरनि सोमोन्दै फोरमायथियो। गासिबो हान्जानि बे मेलाव नखर मन्थ्रि अमित शाह, बायजोआरि मन्थ्रि एएस जयशंकर, सावस्रि मन्थ्रि जेपि नाड्डा आरो राङारि मन्थ्रि निर्मला सीतारमण, कंग्रेस दोलोनिफ्राय राहुल गान्धी आरो मल्लिका अर्जुन खारगे, टार्मिनेल कंग्रेसनिफ्राय सन्देब बेनार्जी आरो डिएमकेनिफ्राय टिआर बालु आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरा बे जथुमाव बाहागो लादोंमोन। कंग्रेस दोलोनि राहुल गान्धीआ खैफोदनि समाव जों सोरखारजों दङ आरो सोरखारजों गसंफागोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। अपारेशन सिन्दुर आरो सोरखारनि थांखिनि सायाव रैखाथिनि मन्थ्रि राजनाथ सिंहआ गुवारै फोरमायथिनानै होदों। हादोरनि खैफोदनि समाव गासिबो राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरा सोरखारजों लोगोसे गसंफादों होननानै बुंथियो। पार्लियामेन्टारि एफेयार्सनि मन्थ्रि किरेन रिजिजुआ कक्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा रायमना रिभु फरेस्ट रिजार्भनि बायजोआव थानाय गंसे गामियाव मेलेरिया बेरामजों सानै फरायसानि जिउ खहा जादों। बिसोर सानै फरायसानि जिउ खहा जानाया ओनसोलाव सुबुंफोरखौ गिखांनाय थासारि सोमजिहोदों। कक्राझार जिल्ला कमिसनारआ गंनै गामिनि सानै फरायसाफ्रा मेलेरिया बेरामजों जिउ खहा जानाय उनाव नायबिजिरनो थाखाय बिथोन होदों। कमिसनारनि बिथोन होनाय बादियै कक्राझार जिल्लानि सासे मावख'गिरिजों लोगोसे गासै सा 5 मावख'गिरिफोरनि मोनसे हानजाया रायमनायाव सौहैदों। जिउ खहा जानाय फरायसाफोरखौ 9 थाखोनि फरायसा 2 नं कसुमबिल गामिनि रिपुराज नार्जारी 15 बोसोर बैसोनि आरो 11 थाखोनि फरायसा फैलाव बसुमतारी 17 बोसोर बैसोनि होननानै सिनायथि होदों। मख'नो गोनांदि बे सानै फरायसाया मेलेरिया बेरामजों जिउ खहा जानांनायनि उनावनो जिल्ला कमिसनारजों दैथायहरजानाय मावख'गिरिफोरनि हानजाया बे सानै फरायसानि नखराव सौहैनायजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरनाव सोंनाय फिननाय खालामो। नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायथिनाय बादिब्ला बे सानै फरायसाया नांगौ बादियै मोजां फाहामथाय आरो थै आनजाद खालामिनि थाखाय जिउ खहा जादों होननानै अजद दैखांदों। फाहामथाय होनायनि थि समावनो मोजाङै आनजाद खालामनानै मुलि होनायमोनब्ला फरायसाफोरा बेबादि अबथिरा जिउ खोमानांनो गोनां जानाय नङामोन होननानै फोरमायथिदों नखरनि सोद्रोमाफ्रा।
भारत आरो पाकिस्तान मोननै हादरनि गेजेराव दावहा सोलिबाय थानायखौ नोजोर होनानै माखासे बिरखं गाथोनफोरखौ बन्द फोसावदों। मिथिनो मोननाय बादिब्ला मोनसे गोनांथार रैखाथिजों दैदेनजानाय आगानाव भारत सोरखारा गासै गं 27 बिरखं गाथोनफोरखौ फैगौ 10 मेसिम अरायथा नङै महरै बन्द खालामनो बिथोन होदों। बे बन्द खालामनो बिथोन होजानाय बिरखं गाथोनफोरा जादों श्रीनगर, जम्मु, लेह, चंडीगढ़, अमृतसर, लुधियाना, पाटियाला, भटिंडा, हालवारा, पठानकोट, पंतर, शिमला, गगल, धर्मशाला, किशनगढ़, जैसलमेर, जोधपुर, बीकानेर, मुंद्रा, जामनगर, राजकोट, पोरबंदर, कांडला, केशोद, भुज, ग्वालियर, हिंडन बिरखं गाथोनफोरखौ सोरखारा बन्द फोसावबाय आरो बेजों लोगोसे गासै 400 बिरखंफोरखौ केन्सेल खालामनाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। कक्राझार जिल्लानि काजिगावआव मैया बर' समाज फोसाबगिरि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 88थि थैनाय सान फालिदों। मैयानि बे हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, एमपि जयन्त बसुमतारी आरो बर' माहारिनि गुबुन गुबुन आफादफोरनि सोद्रोमाफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बर' हारिनि जांख्रिखांनायाव मोनसे मख'जाथाव बिफाव लाबोदोंमोन, जाय गावसोरनि सोलोंथायारि, समाजारि आरो रांखान्थियारि जौगानायनि सायाव मेंनो रोङै खामानि मावलांदोंमोन। बिथाङा बै समनि आसामनि गवालपारा जिल्लाखौ सानजा पाकिस्तान, आथिखालनि बांलादेशजों सरजाबनो इंराजफोरनि सानथांखिखौ गोख्रोङै हेंथा होदोंमोन, जाय जिल्लाखौ आसामनि सिङाव लाखिनो थाखाय हेफाजाब होदोंमोन। बिथांनि नोजोरारि दैदेननायाव गवालपारा जिल्ला बर' छात्र सन्मिलनखौ 1919 मायथाइयाव दानाय जादोंमोन। 1923 मायथाइयाव फार्मार्स एस'सिएशन, 1925 मायथाइयाव टिपकायाव जि दाग्रा मिरु आरो गामि जौगाथाय आफाद गायसननाय जादोंमोन आरो बर' आइजो सन्मिलनखौ 1925 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।